लाइव फाइमानी कारण हंखाय जों थानाय 8 तारिख नि सिमी बाइक रैली खुमुलुं नि सिमी चेंगै जों हा गोनांगै गुरि लैखा बेरायलायथिनो गोबांमा बरकनि जों रेसपन्स का हाममानखा कसा कुफुर कर्म खरां केबो हिंलायावै जे ओ बाइक रैली ओ जे सिटीजनशिप अमेंडमेंट एक्ट नो केबेंगै आबनो चाजागियांगै हामजागियांगै ताई बुबाग्रानि नाहारमुं जिनि तिप्रा दफानि थानसा ओ थानसानि चबाओ गोबांमा बरक लगिरिखा जों तिनि बाहायनो सिमना एरियाव थाङि फेके आरो बकाहाम रेसपन्स मांखा ताया जगाओ गोबांमा बरकनि सुरिमा गोबांमा बरकनि हामजागमा गोबांमा बरकनि चुबामा आबो जोंनो बेलायखेनो सामुंगो थेबेखा सिमनाओ बरक जों जिनि बरक जे थानाय रक अ खुइमानि जराव आरो बरक जारिखा बरकनो बो पाइफलाया हामबाय ताई खना जों लेफुंगा खनानि हिंगांखाय लेफुंगा एरियाओ आबनो बो जों ग्रेट सक्सेस खलायलायनाय तामबागै हिंगांखाय पाइथाकताय बिसि सालकरिखा खना बायसनि खना 1626 हिंगांखाय 26 हिंगांखाय मातैसा ताबुक साक जरा जों बुरि रक लगिरिदि ताई जों ताबुक बर्तमानो मानदायो तंगो मानदै हातिओ ओ मानदै हातिनिबो गोबांमा बरक खना थांनाय आं बायथां बर तंगो आं बायथां बर निसिमी थांनाय ताई अरनि बररक गोबांमा बररक न खना लेफाव थांनाय लेफुंगा स्कूल मार्ट आजागाव गेदारिंग नाय फार्स्ट स्टार्टिंग पॉइंट 10 तानि बिसिंगो 10 तानि सिगां नरक फाइलायदि 10 तानि बिसिंगो जों आरनि चेंगि मानना तै कारण गोबांमा जागा न जों गोबांमा एरिया न कवर खैनानि आजागाव नरंनो जत्तनो न लामसगो चिनि लेफुंगाओ चिनि ताखुक रुनेल सं बेलायखेनो कष्ट खाय तंगो पुइलानि सिमी ताबुक साक जरा बरक न नरक मासु बानाय ताई जों जत्तनो लगिरिउइ तंगो अजागाव रुनेल न चुबानानि आकगया तामंगांखाय जों तिप्रा दफारक थानसा अंगै चिनि थानसानि बयार न सिब्रिनानि चिनि बुबाग्रानि नाहारमुं न जों गुबुइ खलायनानि चिनि बुबाग्रानि नाहारमुं तिप्रा दफा न थानसा जों अ थानसानि बयार जों काहाम केनो सिब्रि मानखा जत्तनि सागनो नांखा अ जागाव जों अ बाइक रैलीनि बिसिमति नुखा गोबांमा आईपीएफटी नि बररक गोबांमा एनपीटी नि बररक गोबांमा बीजेपी सीपीआईएम कांग्रेस आबाय गोबांमा न चिनि तिप्रा सरक जोंनो लगिरिखा अ जगा आमबागै स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन नि बिसिं नुखा टीएसएफ रक पुइलान सिमिनो कष्ट खाय तंगो लगिरिउइ तंगो आबन बिसिंगो जॉइंट एक्शन कमिटी ऑफ सिविल सोसाइटी ताई गोबांमा भाई ऑर्गेनाइजेशन क्लब जत्तो लगिरिउइ तंगो तांगै जत्तनो थानसानो हामजागो आबन बागै फायदि खना निलेफुंगानि बाइक रैली नबो जों ग्रेट सक्सेस खलायलायनाय जों जत्तनो तियारङै तंलायजाक जे गानागुनि तंनाय रक ताई लेफुंगा गानागुनि तंनाय रक ताई यांग मानदै चम्पनगर एमनकि खुमुलुं रक नि फानो नरक जॉइन खैना मुसुंखाय खलायमानो ताई उलो जॉइन खैना मुसुंफानो यांगो खलायमांगलाक तांगि हिंगते सालनैसि जत्तय ओ सालनैयो न जत्तनि सुबा सुनांगो साल फाइररक बारिररक साल फाइररक हामजागमा बांररक जों गोबांमा बद नुगो सामुं तांररक बरकनि नासलिमुं मानररक फिया जोङो बाइक रैलीनि बिसिंति नुखा जे थानसानि बसलै जों बुबाग्रानि आरनि जे तै सारै तंमानि अ जागाव साल फाइररक बरक लेंगि खलायनानि सिकक तामंके अ जागाव तेबो बरक जॉइन खैमा सागा खाइसि तंगो अ जागाव आं तिनि साना मुसुंगो चिनि अ मानदै हातिनि दाखु खरकनै सामा देव बर्मा ताई सरुज देव बर्मा बरकनि बाहायनो बरक पुइलानि सिमी पाइथाक बरक मानजु सिनाय तिनि साक जराबो मानजुइ फैका काइतर बरक न काहाम करंखे तनिखा लेंमा पगै बरक न ताई अब बरकनि फान सिमिया चिनि जत्त तिप्रा दफानि सुरिमा तंगु बंनि बागै चिनि बागै हामजागमा चिनि बंनि बागै एवं ताई आजागाव चुबामा नरक बरक जत्त रिमा बागैसे जों अबनो अबायके मानजुइ फैमानो ताई अ जागाव आं कक कसानो मुसुंगो चिनि डेविड मुरा सिंह ताखुकनि बागै नरक सुरि लायजादि बसरी हामिया ताबु हॉस्पिटल खलायजाक चिनि ताखुक सुहेल संरक चिनि अ मानदै हातिनि चिनि ताखुक टनी संरक बरक बाहायनो बेलायखेनो सामुं खलाय तंगो अ जागा चिनि ताखुक बुद्ध संरक गोबांमा चिनि ताखुक नव संरक चिनि ताखुक महेंद्र संरक गोबांमा बरक सामुं खलायलाय तंगो जों जे जागा थांगो जत्त जागानो जों हेल्प मांखा
joto jagao no chung hamari kuplung khe mangkha hamjakma kwbang khe mangkha tai public rok no bo kok no sisarina muchungo je phaidi chung ta public hwnjaknai rok vote bank politics je thungnai rok neta leader hwnjaknai rok borok kaisa no kaisa sejalai tongo rasitong chung khna lefungani o bike rally no chung jotoni kwbang teibo kwbang khlaiui chung phunugui mannani borokni khao thanchani boyar no sibri mannani borokni khao tabukle kubuino borok vote bank ni politics no hamjakliya thancha no naikha abo chung phunuklainai thanchani achievement kwbangma tongo chung saimano abon bagui norok no kwcharo phaidi kwchak kufur kormo kwkhrang hinlaiyawi bwrui chela hinlaiyawi chung khnani bike rally no chung great success khlailainai norok jottono no tipra mothani ingui tei bubagrani ingui tei chung dofani seleng ingui norok no kok kwcharo phaidi norok no lamsogo 10 tani bisingo lefunga school ground of halaijadi jottono no belai belai hambai bubagra logirikha tipra dofa thanchangkha hambai।